আমাৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ ধেমাজি ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিৰ 34th conference ইয়াত অনুষ্ঠিত হ'ব। এই অনুষ্ঠানৰ কাৰণে আজি ৰিচিপশ্যন, আমাৰ ৰিচিপশ্যন কমিটিৰ আজি অফিচ দুৱাৰ মুকলি কৰা হ'ল। আমি আমাৰ ফালৰ পৰা সমূহ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীসমূহকে আমি ৰিচিপশ্যন কমিটিৰ ফালৰ পৰা আহ্বান জনাইছোঁ এই আপোনালোকৰ মিডিয়াৰ যোগেদি যে এই অনুষ্ঠানত চবেই অংশগ্ৰহণ কৰক আৰু চবেই সহায় সহযোগিতা আগবঢ়াক, কাৰণ এই অঞ্চলটো বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰে বসতিপূৰ্ণ অনুষ্ঠান। সেইকাৰণে যিকোনো জাতি অনুষ্ঠান এটাত আমি সকলোৱে সহযোগিতাৰে কামটো আগবঢ়াব বুলি মই আমাৰ ৰিচিপশ্যন কমিটিৰ ফালৰ পৰা আশা ৰাখিছোঁ। আৰু আমি অইন অনুষ্ঠানতকৈ, অইন যিবিলাক কিবা অনুষ্ঠান হয়, তাতোতকৈ অলপ ডিষ্টিংটিভলি আমি পাতিবৰ কাৰণে আমি আমাৰ ফালৰ পৰা ডিচিশ্যন লৈছোঁ। दिनै नैबे फुंबिलि समाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट सापरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोन रादाब बुथुमगिरि आरो नोंथांमोननि बे रादाबखौ नायग्रा गासै रायजोफोरनिसिम बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर जासिग्रोबाय। दिनै जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि बोसोरसालिया जथुमा आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 34थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनो थाखाय मोनसे आरसि आफाद बा रायदाव आफाद दानाय जादोंमोन। बे रायदाव आफादा दिनै सेथि साननि थाखाय बिथांमोना जथुमा जिरायदों आरो दिनैनि सानावनो आरसि बडिनि जि मावख' बेखौबो बेखेवनाय जाबाय आरो बेखौ लानाय जाबाय। आरो बेवहाय सेथि जथुम्मायाव जोङो गागि आफाद हिसाबै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, जों मोननैबो बाहागो लादों। आरो थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे हारिनि उदां मोनसे आफाद आरो बियो हारिनि थाखाय खामानि मावग्रा, हारिनि इयुन आरो हारिनि इयुन जोलैफोरनि थाखाय खामानि मावग्रा मोनसे आफाद। आरो बिखौ दुलाराय बर' रायजोआनो अनसायो आरो दुलाराय बर' रायजोनि अनसायनायजों बियो हारिनि माहारिनि खामानि मावो। दा बेहा दुलाराय बर' फरायसा आफादा संबिजितजों सोलिग्रा मोनसे आफाद आरो बिनि संबिजित बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादा बे आफादनि मावथिफोरा 2 बोसोरनि थाखाय बिबान लानानै फैयो। आरो बे संबिजित बायदियैनो जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा संबिजितनि नेमजों नैबे 28 आरो 29 डिसेम्बर बे अक्ट'आव बेनि बोसोरसालिया जथुम्माजों लोगोसे गोजाम आफादा बायगोन आरो गोदान आफाद दाफिननाय जागोन। आरो बे मेहेर गोनां मोनसे जि बोसोरसालिया जथुम्मा, बेखौ दैदेननो थाखाय दिनै बिनि बानजाय आफादा खोब बिथं भाबै सावरायदों आरो बे बानजाय आफादा मोनसे गोख्रों आफाद महरै जादों होननानै जों सानो। बे बानजाय आफादनि गाहाय जि आफादगिरि, बेयो जोंनि सिमेन्ट सापरि फरायसालिमानि गोरायुं बिथां सचिन दले, डक्टर सचिन दले सार। आरो बे आफादनिनो सासे वर्किं आफादगिरि मलेन्द्र नार्जारि आदा, बिथाङा मिसिं अट'नमास काउन्सिलनि सासे इएम। आरो बेवहायनो जोंनि गाहाय लिंथुमगिरि हिसाबै सिमेन्ट आहम बोराइ बाथौ फरायसालिनि गोरायुं बिथां बिद्देश्वर दैमारि आरो बिथांमोनखौ जों मोनदों। बेनि अनगायैबो माखासे साब कमिटिनि चेयारमेन आरो बिनि वर्किं प्रेसिडेन्ट बिथांमोनखौ लानानै दिनै गुवारै मोनसे सावरायनाय जादों जे 28 आरो 29 डिसेम्बरनि जि बोसोरसालिया जथुम्मा, बेखौ गेवलाङै जाफुंहोनो थाखाय। दा गिबि खेब सावरायनायाव बिनि बिथंखौ दिहुननो हानाय जायाखै बा थिरां खालामनानै लायाखै। जोङो माबायदिहाय खुंनाय जागोन, सोर आलासिखौ लिंहरनाय जागोन, बेखौ बिथङै दिहुननो हायाखैब्लाबो बिनि जि आबुङै खुंफुंनो नाजानाय सेस्था, बियो थारैनो जाफुंगोनखौ जोङो गागि दैदेनगिरि हिसाबै बा गागि आफादनि दैदेनगिरि हिसाबै आसा खालामदों। आरो जोंनि जि साननाय हनाय, जोंनि दख'रा आरो जिल्ला आफादा जि जि बायदियै जों थांखि लानानै खुंनो नागिरदों, बेखौ बिथांमोननो जों सेयार खालामदों आरो बिथांमोनाबो बिखौ लानानैनो दिनै थाम थिम जादों। आरो फैबाय थानाय खोब। खम समनि बिथोराव बिथांमोना गुवारै सावरायनानै बेखौ बिथांमोनाबो फोसावगोन आरो जोंबो नोंथांमोननि गेजेरजों गासै रायजोफोरनो फोसावगोन होननानै जोंबो सानदों। गोजोन्थों।